गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बे समाव आङो प्राइम हेडलाइननि जि खौरांगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावगोरबाय। बे समाव आं 2022 गोदान मायथाइनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ दिनै बे खौरां बिजोंनि गेजेरजों बयनिसिमबो गोसो खुसिनै जासिहरनो सानदों। बे समाव फैबाय थानाय समाव 2022 जि गोदान बोसोराव जोङो साफ्रोमबो सुबुं माहारियानो गाव गावनि सोलेर जिउ मोदोम बेफोरखौ आबुङैनो मोनफिननो हायो बा बे बोसोरसेखौ जोङो आलो गोजोनैनो सौसिलांनो हायो। बेखौ आं गिबियावनो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जानानै बा बेखौनो बयनिसिमबो हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव जोङो बुंनो नांगोनदि जोङो फैबाय थानाय समफोराव दानि जि जाखांफुनाय लाइमोनफोरा जोंनि गाज्रि फेग्रा मुवा बेसाद बाहायनानै जाहाथे गावनि जिउ थांखि दानायाव फैमाल थाङा, बेखौ आं जाहाथे बिथांमोननिसिम जायफोर दानि जाखांबोनाय लाइमोन बिथांमोननिसिम मोनसे बेखौ आर'ज खालाम गाबबाय। लोगोसेनो जोङो दा जोंनि जि गोदान बोसोराव धोरोम हारि बासियालासिनो जोङो धोरोमनि गासै मुगैलायनायखौ नागारनानै जों खौसेयैनो गाव गावनि हारि माहारि जौगानाय बा समाज दानायाव जोङो आलो गोजोनैनो बे बोसोरसेखौ खामानि मावलांनो हायो। जोङो बिखय जोङो लाइमोन जानानै जोङो लाइमोननि सायाव जाहाथे गुवारै सानलायलायनानै जों फैबाय थानाय समफोराव जोङो समाजनि गासै हाबाफोरखौ जोङो खौसेयैनो मावलांनानै सुस्रांहरनो हायो, बेखौनो आं मिजिं खालामबाय। आरो साफ्रोमबो जोंनि गेदेरमा सुबुंफोर, जोंनि साफ्रोम ब्रह्म सिबियारि आइ आफा, लोगोसेनो साफ्रोमबो जोंनि फोरोंगुरु बा गेदेरमाफोरनिसिम आंनि जि फैबाय थानाय समफोराव जोङो मोजाङै मोजां जिउखौ खुंलांनानै गोसो मोदोम सोलेर जोङो मोजाङै मोजां सौसिलांनो हायो बे बोसोरसेखौ। आरो जोङो जाहाथे माखासे भाइरासफोरजों मोगा मोगि जानांनायजों गाव गावखौनो सांग्रां लाखिनो थाखाय आं गुरै बयनिसिमबो आर'ज गाबबाय। लोगोसेनो जोङो फैबाय थानाय समफोराव जों खौसेयैनो बयबो जयैनो जोङो गाव गावजोंनो खौसेयैनो लोगो मोनलांगोन, बेखौनो आं मिजिं खालामनानै 2022 जि गोदान बोसोर बेखौ आंनि गोसो गोरबोजों बयनिसिमबो गोथार हामलायनायखौ आं जासिहरबाय। एसेनोसै। अम।